Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ इनकाउन्टार खालामजानो गिनानै सारेन्डार खालामफैयो दुथांफोरा सोनाब इउपिआव दायनिगिरिफोरनि गेजेराव इनकाउन्टारनि फारसे गिनायखौ नुनो मोननाय जादों सामलियाव पुलिसआ दायनिगिरिफोरनि बेरेखा नायबिजिरगासिनोमोन बेयावनो हरखाब पुलिस थानायाव सफैयो दायनिगिरिफोरा गेंस्टार एक्टआव वान्टेड जाना थानाय साथाम दायनिगिरिफोरा पुलिसनि खाथियाव थांनानै एरेस्ट खालामनो खावलायो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव आरो माब्लाबाबो दायगोनां खामानियाव बाहागो लालिया होननानै पुलिसखौ फोरमायो दायनिगिरिफोरा गावखौनो सारेन्डार खालामनायनि उनाव पुलिसआ एरेस्ट खालामो मख'नो गोनांदि हमजानाय दायनिगिरिफोरा एमएलए नाहिद हसन आरो बिनि बिमा जाय बारग' एमपिमोन बिनि बेरेखा गेंस्टार एक्टनि दायाव केस होजादोंमोन नैथियाव दङ हादरनाङै आसामावबो जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया सानफा एफा बांनायनिफ्राय बांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो हायोब्लाबो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनाय जोबोर खम नुनो मोनो रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथाया बांबोनायखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि जिनाहारि खालामग्राया जाय धोरोम हारिनिनो जाया जाथों मानो रेहाय होनाय नङा होनना रोखा बुंथियो थामथियाव दङ बोसोर बोसोर सरकारनिफ्राय मोनसेबो बिथांखिनिफ्राय जानगाराव बाथासिपुर गामिनि थागिबिफोरा सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि बाथासिपुराव आखाइ होआखै मोनसेबो सरकारनि जौगाखां बिथांखिया ढेकियाजुलि बिधानसभा बियाबनि बाथासिपुराव नुनो मोनबाय जौगानाय आसामनि जौगायै मोनसे सावगारि बोसोर बोसोर बारलांनायनि उनावबो सरकारनि मोनसेबो बिथांखिया मोनहैस' हायाखै बाथासिपुर रायजो राजानिसिम खौरांगिरिनि सिगाङाव सरकारि बिथांखिनिफ्राय नासयजानाय माखासे आइजोफोरा दुखु फोरमायो बाथासिपुरनि माखासे रायजोआ आथिखालसिम मोननो हायाखै PMAY न' खिखरसालि बोराय पेन्सन रान्दि पेन्सन गोग्गो दै लानानै गोबां जौगानाय बिफाननि मोननांगौ बिथांखिफोरखौ मख'नो गोनांदि ढेकियाजुलि बियाबनि खननै हाबा मावफारियानि एमएलए एबा आथिखालाव मन्थ्रि अशोक सिंगालनो गोबां खेब आर'जलाइ होनायनि उनावबो जायगानिनो एमएलएआ उन्दुफ्लाना थानाय बायदि अजद सिखारदों ब्रैथियाव दङ बावैसो सान सिगां बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिजेपि दोलोआव थाबैनो जयेन जानायनि खौराङा गोसारदोंमोन बिनि उनावनो बिटिआरआव सरकारा बिपिएफनि सरकार जाफिनगोन होनना खौरां बिजोङाव फोसावनायनि सायाव मैया खौरां मेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा फोरमायथियो बिथाङा बुङो दि प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रैखाथि दं हाग्रामा महिलारिखौ लाना बिजेपि हानजाया सरकार दानो हाया प्रमोद बर'नि बिटिआर सरकारा 5 बोसोरसिम थाबाय थागोन बेवहाय हाग्रामा महिलारिया जायगा मोना बिजेपिनो नाङा बिपिएफनि जेबो हेफाजाब आरो बिजेपिआव हाग्रामा महिलारिनि जेबो गोनांथि गैया बाथियाव दङ आसामनि मोनबा जिल्लाफोरा खैफोद गोनां जिल्ला महर लानो हागौ आसामनि कर'ना रिपर्ट बादियै मैया रबिबारखालि सा 1213 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरासआ सन्देरनाय नुनो मोन्दों जाहोनाव आसामनि गंबा जिल्लाफोरखौ आसाम सरकारा खैफोद गोनां जिल्ला महरै फोसावनो हागौ होननानै इसारा होदों आसामनि गंबा जिल्लाफोरा जादों गलाघाट जरहाट लखिमपुर शिबसागर आरो डिब्रुगड़ दिनै मोनाबिलियाव कभिडनि गोदान नेमखान्थि फोसावनो हागौ दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।